खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना दामिनी मुंनि हिन्दी सावथुननि मोनसे डायलगखौ गोसोआव दङना जेराव बेयाव बयजोंबो सिनायजानाय सासे मुंदांखा सानी देओलनि मोनसे डायलग दं जेराव बियो तारिक पे तारिक लेकिन इंसाफ नहीं मिला बे डायलगखौ नोंथांमोना थारैनो खोनादों जानो हागौ आरो बे डायलगखौ आं मानि थाखाय बुंदों बेखौ नोंथांमोनो गुवारै फोरमायलांगोन जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि सायाव गोबां तारिख होबाय गोबां सरकार बायनायनि बाथ्रा बुंबाय नाथाय दासिमबो हाग्रामा महिलारि बिथाङा तारिक पे तारिक एबा सम एबा डेडलाइन होनाया जोबनानै थाङाखै फिन आरोबाव डेडलाइन होदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि माखासे नेता आरो पालि नेताफोरखौ आरो बिथाङा डेट होदों फैगौ मार्च बैथि दाननि जा 31 मार्च बेनि उनावनो बिपिएफ दोलोआव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों होननानै बिथाङा डेट होदों 31 मार्चनि उनाव गोबां माने इउपिपिएल आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय रोजा रोजा इउपिपिएलफोरनि दैदेनगिरि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जागोन होननानै बिथाङा अजद दैखांदों थारैनो नोंथांमोना बे समाव एबा बे जों दा बयसो फोरमायनानै थांनाय एबा नोंथांमोननो फोरमायलांनाय जा हिन्दी सावथुननि डायलग बेबायदिनो जादों नामा हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय रावा जेराव गोबां खेब आथिखालनि बिटिआरनि एबा बिटिआर सरकारखौ बायसिगोन प्रमद बर'नि दैदेननाय जाबायदि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा गोबां खेब बायनायनि बाथ्रा बुंबोदों नाथाय बायनायल' बाथ्रा बुंनाया बाथ्राल' जानानै दङ जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाया बेसेबां बेसेन गोसा दिनैनि समाव मानो होनना बुंबा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो इउपिपिएल सरकारखौ बायगोन होननानै गोबां माने बाथ्रा बुंबोदों नाथाय हाग्रामा महिलारि बुंनायनि बे बाथ्राया मोनसेबो ओंथि फैयाखै एबा ओंथि जानानै फैयासै एबा गुबै महर मोनासै दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि थाखाय 31 मार्चखौ माबायदि डेडलाइन होदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि থাকিব এই 31 তাৰিখ মাৰ্চত পিছত আপোনালোকে চাওক ইউপিপিএল দলৰ পৰা কিমান নেতা কৰ্মী আমাৰ দলত 31 তাৰিখলৈকে ৰৈ আছে আৰু ইউজি ব্ৰহ্মই কি কৈছে মই শুনা নাই মুঠতে ইউজি ব্ৰহ্মক কোৱা নিচিনা বিপিএফ দলে কোৱা নাই বিপিএফ দল বিৰাট ষ্ট্ৰং আৰু আমি জানো আপোনালোকেও দেখি আছে বিপিএফ দলৰ মিটিং বুলি ক'লে কিমান পাব্লিক আহে কিমান ৰাইজ আহে চবেই জানে কথা এইটোৱে 31 তাৰিখলৈকে বাট চাই থাকক ইউপিপিএলৰ বহুত নেতা কৰ্মীয়ে আমাৰ দলত সোমাব থাকিব এই 31 তাৰিখ মাৰ্চত পিছত আপোনালোকে চাওক ইউপিপিএল দলৰ পৰা কিমান নেতা কৰ্মী আমাৰ দলত 31 তাৰিখলৈকে ৰৈ আছে আৰু ইউজি ব্ৰহ্মই কি কৈছে মই শুনা নাই মুঠতে ইউজি ব্ৰহ্মক কোৱা নিচিনা বিপিএফ দলে কোৱা নাই বিপিএফ দল বিৰাট ষ্ট্ৰং আৰু আমি জানো আপোনালোকেও দেখি আছে বিপিএফ দলৰ মিটিং বুলি ক'লে কিমান পাব্লিক আহে কিমান ৰাইজ আহে চবেই জানে কথা এইটোৱে 31 তাৰিখলৈকে বাট চাই থাকক ইউপিপিএলৰ বহুত নেতা কৰ্মীয়ে আমাৰ দলত সোমাব